Invite. Jadi clear dulu. Invite. Apa pernah tidak bu? Tidak. Jadi seperti itu. Jadi. दिनै इसोरनि सिगाङाव आरो बेयाव खालामनाय बिदि होनना नाजावना लानाय जाबाय। आंनि गासै गोसोजों आरो अननायजों दिनै नोंनो बे आसामखौ गानहोनानै आंनि हाबा खालामनाय बिदि होनना नाजावना लानाय जाबाय। दानिया एग्रिमेन्टआ खुब हिनजाव बेवहाय नोंनि हिनजाव जानानै होफैनाय फैसाया बोखारनो हासिगोन फैसाखौ गासैबो मोजां मोनबायबा बेनिफ्राय जिबन नायबाय रोजाबदो 왜 마셔 상관해?